Agrama, Mr. Sondon, Mr. Kampa, what you are doing? Ribung Hanagana, Bekana Hana, riding a Hana, Lego Nana, and Mozang Bush Luna. Then he began African was what he wanted to bring to Itangong Savakal European, and Itango observation Kalinan Sigan, the Cyber Student Union Sabi, Yana Mama on the Boroni. But because Maunagana. Dong kai song dang kai dong kai je United Bodo Organization mani ka sei do chung kun jo khalai na nei puja pura jeng mong nam bu dong je boro sini ma ji sina jeng le birat ketla mala je birat somai na swa to jeng yau bene gidir batra ninga bra thakha dong na lai sini ma jun thagen ketla je ling thagen sini me bene ma gidir batra palai nthangni sini bi amat su besibang gian huna adeng esu jana Sudah sekolah sudah dia aku kurangnya tu sini mana aku lihat macam gian hulu macam bosan what nonsense dia kibat sekolah unnecessary ekdom dialog hinjau phagla sekali jam nager baik dia macam ini nama what nonsense betul ang macam mana dia United Bodo Organization ajang ling hornando ci program sari kunja ilami da bodile hornando den kang mana cinema khalai lang bada bodo sin mata dong de mojang bata hari ni thakai ikobo jeng gubun hari hindi ni bi hari ni bagi asam ni bagi jeng mawa be cinema ya mane jeng ga maga ni awa jeng equipment jeng jadi be misit jeng jeng de khalang akan share ja बेफोरखौ सेल जानानै नों लस जाना बेफोरखौ खेरला बेफोरखौ रायलायनो थाखाय जोंहा मा सिनेमा जों माबायदि दिहुननांगौ बे इउबिजों लोगो जाना बोसोन होनो हागोन मा जाम्लाब्रा नाङा फाङा नाङा मा जौफ्रायनाय सिखाव जानाय हिनजाव सेनानै खारनाय हिनजाव सेलायनाय बेफोरखौथ' मोजां नङाना गियान होनाय जानांगौ आरो बेखायनो बेफोरखौ गियान होनो थाखाय नैबेयाव बे इउबियावबो भइस होनो हानांगोन हेल' मिस्टार नेरसोन बर' दा नेरसोन बर'आ बिनि आफादगिरि di program share bini le bitanga ami chiro bitanga wa thang bitanga wa no thang itanga le dai hende ba apa diri ni kau ar bor mani mana mele dia spi bai mana guru professor na ba mojang sina da na bitanga ba lego homnangan no ni ko sum thare ko homnane je jeng sine ba mawe di hunnago beफोरखौ voice होनानै break kan hari na kana जोंनि इउबि wa गासैखौबो बुंदों खालि बेल' नङा जोंहानिया बर' समाज आफादजों ओंखारबाय गोदानै सेकेन्ड रिभिउ जादों बिनि आफादगिरिया मुंदांखा लिरगिरि मुंदांखा बर'नि गिबिसिन जार्नालिस्ट मिस्टार एनुधर बसुमतारी क'क्राझारनि आरो बिथांनि बिसिया सासे मुंदांखा लिरगिरि अनजुलि नार्जारि ना बसुमतारिनिफ्राय अनजु नार्जारि डक्टर बिथांनि मोननि जिउखौथ' आं जोबोद माने साबजा होनना बियो जोंनि मावजिगिरियाव फैदोंमोन आनजादाव हरनो लिंहरनो मोनदों दा जा हारिनि थाखाय आंहाबो सेन्टिमेन्ट दं मोजां सिन्था खालायनाय बेखायनो आं बेहालागै सफैदों आरो सफैनो हानायाव गोजोननायबो मोनदों आं आसा खालामो आं नैबे बर' समाज आफादनि एग्रिकालचार सेक्रेटारिमोन आं दासान्दि आरो बिथां बुथुमन लाहारिजों आंजोंनो थाङो क'क्राझारसिम आरो बांसिनानो गावबुरा भबनाव जायो बे दानि दा सिलिगुरियाव जानो गोनां दं सिलिगुरियाव खनसे जाखांबाय नेपालावबो नर्थ इस्टनि मोनसे अर्गानाइजेसन आरो नाथाय बेसेबां रान खालायनो हागोन खारनो हागोन बेखौ मिथिया खिन्थु नैबे बर' अर्गानाइजेसना इउबि बर' इउनाइटेड बर' अर्गानाइजेसनाबो बेसेबां रान खालायनो हानांगोन बिथिंखौ सिलिगुरिसिम खालायनो जोंनि बर'आथ' खालि आसामल' गैयाना सिलिगुरियावबो नेपालावबो सोबावनो थाइलेण्ड बायदि खालायनो हानाय जानांगौ आरो बांलादेशआवबो दं दा बेफोरबायदि खालायहैनो हानाय जानांगोन आं बेखौनो आसा खालायदों मर टु मर ग्रेटार टु ग्रेटार स्टेप जानांगोन जोंनि मावनांगौ हाबाफारिफोरा आं बाराखौ बुंला आं बर'नि सासे मा होनना बुङो मोजां हास्थायसुला मोजांखौ जाथों होननानैनो आं सानो आंनि भइसआ बेनो थोंजों गालांसो थाल्ला ब्रेक गानो हानांगोन भइस होनो हानांगोन एनि काइन्ड अफ माने जोंनि ड्राइभारफोरखौ मोजां स्टिल होनो हानांगोन आरो बेनो जोंनि इउबिनि खामानि आरो That's all. आं बाराखौ बुंला गासैनिसिमबो खुलुमनाय सिबिथायखौ होनानै आं बेखिनिखौ बुंनानै फोजोबनाय जाबाय